हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे भिडिअ शेयार खालामना होनो नागिरदों दा बेयाव जों साफ्रोमबो नुगासिनोखा भारताव बेसेबां दैबानानि थाखाय हालाय हाफाय जानांगासिनो दं बे बोसोरनि थाखाय फारसेथिं कोविड-19 आरो फारसेथिं जाय दैबाना बा मिथिंगानि गाज्रि गोहोम दा बे बेलायावहाय जोंनि आसामाव गोबां जाखाबाय दा बेनि अनगायैबो आरो बिहाराव लागातार जागासिनो दङ दा बिनिनो बिहारनि मोनसे सावगारि नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामगोन दा बेयाव नोंथांमोना नायनानै बुजिनो हानो हागौ बे जाथाया माबोरै जालांखो दा बेखौ इन्डियान डक्टर मोनसे पेजनिफ्राय लानाय जादों आरो बेयाव थानाय भिडिअ खालामगिरि बिथाङा बुंनाय बादिब्ला आरो बिथांमोना होनाय बादिब्ला नुनो मोननाय जागोन बे जाथाया नालन्दा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बिहारनि दा बेयावहाय दैया ओरैबायदि जाहैबाय जे दै सायावसो रोगिफोरखौ हस्पिटालाव लाखिनाया दै सायावसो लाखिनाय बायदि जाबाय दा बेखायनो मोनदों सोंखारिनाय बायदि जाहैदों जे हस्पिटालानो माने सुइमिं पुलनि पेसेन्टफोरनि थाखाय बेबायदि जाहैनो लाबाय दा नोंथांमोना नायनानै बुजिनो हानाय जागोन भिडिअखौ नायनानै लादो। यह है एनएमसीएच का हाल ना नालंदा मेडिकल कॉलेज कुआं इतना पानी हो रहा अब तोरो ले ले बा यह देखिए बीमार आदमी दादा दादा कहाँ से लू नरेंद्र मोदी के पास बता शिक्षक माल से सब ले ले लो पानी के दाम देखते हो पूरा बेड पर पानी चढ़ रहेगा पूरा जूम करके ले ले लो यही है एनएमसीएच का हाल जी इतना बीमार आदमी पड़े हुए ऐसा ही अलग चाहिए देख रहे हैं कहाँ जाएंगे बारिश के कारण देखिए यह हाल हो गया सांप आ गए क्या इसमें बिच्छा सांप सब आ रहे हैं यही भैया एनएमसीएच का हाल